खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजीब बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों राजखान्थिनि बिग ब्रेकिं आपडेट। एमसिएलए राकेश ब्रह्म बिथाङा इउपिपिएल नागारबाय आरो नागारनाय लोगो लोगोनो इउपिपिएलनि सायाव गोबां मानि बाथ्रा बुंदोंमोन आरो बिग जिर' जाबाय होननानै मुसलपुर ओनसोलाव सासेबो इउपिपिएलनि दैदेनगिरि मददगिरि थालानानै बुंदोंमोन आरो बेनि उनावनो जावरिखांदों इउपिपिएलनि गोबां मददगिरि बिबानगिरि बिथांमोना राकेश ब्रह्म बिथांनि सायाव आरो राकेश ब्रह्म बिथांनि जा बाथ्रा बुंनाय जा बिग जिर' एबा मुसलपुर ओनसोलाव जिर' जाबाय होनना बुंनाय बाथ्राया ओंथि गैया आरो बे नंखाय बाथ्रा होननानै खौरांगिरि मेलनि गेजेरजों इउपिपिएल लाइमोन गांखंनि दैदेनगिरि इउपिपिएल मुसलपुर ब्लकनि गाहाय नेहाथारि आफादगिरि बिथांमोना गोख्रों फिन जाथाय होदों राकेश ब्रह्म बिथांनि सायाव, जेराव राकेश ब्रह्म बिथाङा जेब्लानिफ्राय राजखान्थिनि फोथाराव फैदों अब्लानिफ्रायनो गोबां राजखान्थिनि थासारिखौ दुंहाव खालामदोंमोन, गोबां बाथ्रा गोबां अरजाथावै बाथ्रा बुंबोदोंमोन आरो बेखौ लानानैनो फिन जाथाय होदों। राकेश ब्रह्म बिथांखौ इउपिपिएल महरैसो देरहा होदोंमोन आरो इउपिपिएलासो राकेश ब्रह्मखौ राजखान्थियाव गोजौ फारसे लांदोंमोन होननानै अजद दैखांदों मुसलपुर ओनसोलनि इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा। आरो राकेश ब्रह्म बिथाङा जाबायदि मुसलपुराव इउपिपिएला जिर' जाबाय होनना बुंदोंमोन, सासेबो गैलिया होनना बुंदोंमोन, नाथाय दिनैनि समाव लोब लोब ओंखारबोनानै इउपिपिएलनि मददगिरिफ्रा बे राकेश ब्रह्मनि जा बाथ्रा बुंनाय बेखौ नंखाय आरो ओंथि गैया एबा भित्तिहीन होननानै बाथ्रा बुंदों इउपिपिएल मुसलपुर इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा। गिबियावनो गासै रायजो राजानिसिम खुलुमनाय जासिहरग्रोनाय थाबाय। लोगोसेनो दिनैनि नैबेहाय नुजाथिनाय गासै खौरां बिजोंखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनैनि प्रेस कनफारेन्स खालामनायनि गुबै जाहोनानो जादों जोंहा दाखालिबावै बिथां राकेश ब्रह्म अर्थात मुसलपुरनि एमसिएलए एबा एक्स इएम बिथां राकेश ब्रह्मआ इउपिपिएलनिफ्राय रिजिगनेसन होनायनि उनाव जोंनि मुसलपुर ब्लक इउपिपिएलनि गासै बिबानगिरिफोरा बिथांजों रिजिगनेसन होनायजों लोगोसे इउपिपिएल नागारजोबगोन आरो बिथांजों थांफाजोबगोन होननानै बिथाङा जा खोथा बुंदों बे नंखाय। आरो बिथाङा फंसे खोथा बुंदों जे जों बेहाय मुसलपुराव इउपिपिएल गैया जागोन, जिर' जागोन होननाया बे नंखाय। दा जोङो बेहाय गासैबो ज' जादों। आं मुसलपुर ब्लक इउथनि प्रेसिडेन्ट, बिथाङा मुसलपुर ब्लक पेरेन्ट बडिनि सेक्रेटारि आरो बिबानगिरिफोर गोबाङानो मुसलपुर ब्लकआव दंजोबो। बेखायनो बेखौनो बुंनो सानो जे जा बिथाङा जिर' होननानै बुंदों, बै इउपिपिएलानो बिथांखौ 5 बोसोर इएम खालामबाय आरो बिनि उनावहाय 5 बोसोरनै एमसिएलए दा बिथाङा रानिं जाबाय दङ। बिथाङाखौ इउपिपिएल दोलोनिफ्रायनो गासैबो जाक जमा जानानै दुखु खस्थ'यैब्लाबो अननायजों बिथांखौ जोङो एमसिएलए आरो इएम 10 बोसोरनि थाखाय खालामदों आरो बिनि उनाव दिनै मुसलपुराव इउपिपिएला जिर' जाबाय होननाय खोथाया बे एकदम नंखाय, नंखायथारियो। जेरै बुंनो थाङोब्ला सैथोआ सैथोयैनो दं। जेरै दाउब'आ सोमाखै, दाउखाया फुराखै। दाउखाया दाउखायैनो दं, दाउब'आ दाउबायनो दं, सैथोआ सैथोयैनो दं। जोंनि मुसलपुर ओनसोलाव इउपिपिएलैनो दङ। दा बिथांजों इउपिपिएल गासैबो थांफाजोबगोन होननाय बे नंखाय खोथा। आरो बिथां थानाय समाव ओरैबायदि गुलुं गुजुं जादोंमोन, बेखौ आं दिनै फोरमायनो सानदों। मुसलपुर इउपिपिएलआव बा मुसलपुर ब्लकआव ओरैबायदि प्रब्लेम क्रिएट जाबाय थायोमोन, जेरावनोखि बिबान गोदान लायो आरो बै बिबानगिरिया गोजाम जालाङो आरो बै बिबानगिरिखौ माब्लाबा नेवसिगारनानै गोदान बिबान होयो। बेथ' स्वाभाबिक। बिनि उनावबो बेखौ गारथारनानै दोनो आरो बेयाव गोजामा जोंनिया डिस्ट्रय जालांनाय बायदि जाबाय थादोंमोन आरो इउपिपिएल बिथांनि आमोल समायाव, इएम आमोल समायाव। दा बिथाङा थांदोबानो जि जोंहा इउपिपिएला जिर' जागोन, बिथाङा थांदोबानो इउपिपिएला धंख' जागोन, बे माब्लाबाबो नङा, बे नंखाय। आरो जों दा गासैबो लोब दङ, गासैबो फैगोन आरो गासैबो बांसिनैसो स्ट्रंसिन जागोन आरो नै 1 माहानि गेजेरावनो जोंहा इउपिपिएला ओरैबायदि स्ट्रं जानो थांबाय दङ, बेखौ दा थिलि आं बुंनो हायो। आरो जोंहा
मा बुङो बेखौ जोंनि गोसोआ दाबो जोङो जेनदों होनना साना मुसुलपुराव जोंहा एमसिएलए खौ जों देरहादोंमोन बिथांखौनो बेखायनो जों जेनदों होनना साना दानि जुगा एआई जुग दानि जुगा कम्पिउटारनि जुग दानि जुगा डिजिटेलनि जुग बेखायनो जों जेनदोंब्लाबो किन्तु जोंनि गोसोआ जेनाखै बेखायनो जोङो गाजा गोमजायै जोङो थाबाय थागोन आरो इउपिपिएलखौनो आरो जोङो सरकाराव लाबोफिननायनि थाखाय एकदम मैखोमै जोङो खामानि मावगोन बेखायनो रायजो राजा नोंथांमोना आरो जोंनि बिबानाव माने मुसुलपुराव थानाय इउपिपिएल बिबानगिरि बा वर्कार गासै रायजो राजा नोंथांमोनखौ जे जोङो खेबसे माने बिधान सभायाव एमएलए आव खेबसे जेननायावनो जोङो जे माने इउपिपिएल गारनानै मुथिंबा थांनांगौ बे माने आंनि बादिबा माने जाथावा खैज्ज' हमलायनानै जोङो आरो गाबथानानै जोङो इउपिपिएलखौ जोङो फोथांफिननानै लाखिनायानो जोंनि माने इउपिपिएल अननायनि मोनसे नेरसोन बा मोनसे जोंनि बेखौ जोङो लाखिनांगोन होननानै आं बुङो आरो खुलुमनाय जासिहरबाय गासिबो खोनासंग्राफोरनिसिम बे दिनैनि खौरांगिरि जों फोसावदिं मोनसे हाबाफारि लानायनि गेजेरजों मुसुलपुर बियाब इउपिपिएल ब्लक कमिटिनि जानानै आङो आगुनि सासे मुसुलपुर ब्लक इउपिपिएलनि सेक्रेटारि हिसाबै दंमोन नालाय दा आं दाखालि फोसावनाय मोनसे फोसावदिङाव नुनाय ससियेल मिडियायाव नुनाय बिथां राकेश ब्रह्म एक्स इएम लोगोसे दानि एक्जिस्टिं एमसिएलए बिथांनि फोसावनाय जि मिडियायाव ओंखारनाय बेखौ नुनानै आं आसरित जादों आंथ' दा मुसुलपुर ब्लक कमिटि इउपिपिएलनि सेक्रेटारिआव दङ बिथाङा बुंनो थांनाय जि खोथा बेखौ आं खोब आसरित मोनदों बिथाङा ओरैबायदि माने नेगेटिभ मोनसे खौरांगिरिफोरनि गेजेराव फोसावना होदों जे जों दिनै मोनसे समूहिया माबा होदों मोनसे रिजाइनेसन माने मास रिजाइनेसन होननानै बुंदों मास रिजाइनेसन होनबाथ' गासै इउपिपिएलआनो मुसुलपुर ब्लक कमिटियाव बा मुसुलपुर बियाबाव जिर' जाना थांगासिनो दङ बेखौ बिथाङा इसारा होदों बेथ' नंखाय दिनै बेहाय आंजों लोगोसे नोंथांमोननि सिगाङाव नैजा मुसुलपुर ब्लक इउथ कमिटिनि प्रेसिडेन्ट इउपिपिएलनि आरो सोद्रोमाफोर लोगोसे जा डिस्ट्रिक्ट आरो सिडब्लिउसि बिथांमोन दैदेनगिरिफ्रा मुसुलपुर ब्लक कमिटिनि बेन्दोङावनो गोग्लैयो बिथांमोनाथ' दासिमबो दङ एक्जिस्टिं दाबो खामानि मावगासिनो दङ बे हिसाबै बिथांनि बुंनायफ्रा बेसलेस आरो भित्तिहीन होननानै जोङो बुंनो थांदों बिथाङा हथास जादों नामा जों मिथिया गिबियावनो बिथांखौ जों मुसुलपुर ब्लक कमिटि इउपिपिएलनिफ्राय देरहाहोनानै एमसिएलए देरहाहोनानै जोङो सरकार थानाय समाव मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकार समाव बिथांखौ इएम मोनहोबाय बिनि उनाव नेक्स्ट नै बे 5 बोसोर थांखांनायनि उनाव बिथांखौ एमसिएलए हिसाबैबो जोंनि मुसुलपुर बियाबनिफ्राय जों देरहाहोबाय बिथांनियाव मा गोसोआव दंमोनथाय ना जोंनि मिरु दैदेनगिरिफोरनिनो मोनसे प्लेनिंमोन जों मिथिया बिथांखौ आरो एमएलएबो बिजाथि हिसाबै जोङो दारायनानै देरहाहोनायनि मोनसे बिजाथि सायख'दोंमोन नाथाय आनलाकिलि बियो जोंनि मुसुलपुर बियाबनिल' नङा टटेल इउपिपिएलनिनो बे केन्डिडेटफ्रा देरहानो हायासै बेहाय बियो गावारि गोसोजों मा मोनसे नार्भासनेस सानखो ना माबा मोनसे नेगेटिभ फिलिंस फैखो बिथाङा देरहानो हायैयावनो आरो सरकाराव थानो मोनैखौनो धैर्य गैयि बायदिनो बिथाङा थाबनो मोनसे रं डिसिसन होननानै जों बुंनांगोन बिथाङा रिजाइनेसननि थांखि लाबाय गाव रिजाइनेसन होनायजों लोगोसे गावजोंनो जे गासैबो थांफागोन बेथ' नङा सोरबा दङ सासे सानै बिथांखौ फल' खालामग्रा बिथांनि पकेटाव थाग्रा बिथाङा थांदोंब्ला बेखौनो जे मास रिजाइनेसन समूहिया दल पदत्याग होननानै बुंनो थांनाया ए टटेलि भित्तिहीन आरो रं इनफरमेसन बेखौनो आङो दिनै मुसुलपुर ब्लक इउपिपिएल कमिटिनि दा माने जोंथ' डिजल्भ जायाखै ब्लक कमिटिया आरो सेन्ट्रेलाबो डिस्ट्रिक्टआबो जोंखौ डिजल्भ खालामाखै बे हिसाबै जों एक्जिस्टिं ब्लक कमिटिया दोङो साफा सानै थांदोंबाबो आं एक्जिस्टिं दा सेक्रेटारि अमोन आरो दा फैगौ समाव साफा सानै जोंहा रिजाइनेसन होनाय जादोंब्ला बेखौ रिसाफल खालामनायनि आरो जों बेखौ गोदानै स्ट्रेंथेन खालामफिननायनि मोनसे हयथ' गोजौनिफ्राय जोङो गाइडलाइन मोनगोन बे हिसाबै जों खालामनानै लागोन निश्चय बिनि बिदिन्थिखौ आं आगोलावनो होखांबाय मुसुलपुर ब्लक इउपिपिएल कमिटिनि इउथ सेलनि जा आफादगिरि बिथाङा बावैसो मिडिया बायदोखांबाय दैमालु रामसियारि बिथाङा लोगोसे मुसुलपुर ब्लक इउपिपिएल कमिटिनिनो बेन्दोङाव थानाय जा सेन्ट्रेल सिडब्लिउसि कमिटिनि जा गोख्रों
जा दैदेनगिरि आरो बिबानगिरि बिथांमोन दङ आंजोंनो आगसि आदा आरो उनथिंजाय नोंथांमोना नुगासिनो दङ बिथांमोना दासिमबो एक्टिभलि खामानि मावगासिनो दङ होमबा गैया जाया बेखौ जोंनि एक्स CEM आरो जोंनि आफादगिरि मानगोनां मानगेदेर प्रमद बर' साराबो बुंखादों सोरबा सासे मानसि ओंखारलांनाय आरो सासे मानसि फैनाय बेफोर पार्टियाव जाबाय थायो बेनि थांनाय फैनायजों पार्टिया जेबो गोहोम गोलैया